दिनै जोङो दुलाराय बर' फरायसाफोरनि 52थि बोसोरारि जथुम्मा बेखौ खुंफुंगासिनो दं आरो बे दिनै नैथि सानाव जोङो आइजोफोरनि मोनसे सावरायमेल लानाय जादों आरो बे सावरायमेलाव जोङो 7 फुंखा सुबुं जों लिंनाय जादों आरो बेहाय जोङो होखानाय आयदा हिसाबै जों लादों गावारि आरो माहारियारि खैफोदखौ सौसिनो थाखाय समाजाव गावखौनो गोख्रों आइजो दैदेनगिरि हिसाबै माने गायसननाय आरो ओमफ्राय जोंहा बे माने मिनिङा बेनो जे माने जों बयबो गावबा गावनि लाइफआवथ' जोंहा बयहाबो स्ट्रागल खालामनांगौ जायो बयहाबो माने प्रब्लेम्स फैयो इसुस थायो बयहाबो गोरलै खिन्थु जों बेहाय माने गावनि लाइफनि जों गावनो साफा जों माने दैदेनगिरिखा जों गावनि माबाखौ जों गावनो सलुसन खालामखानांगौ ओमफ्राय बेजों लोगोसे जोंना थांखिया बेनो जे मा दिनै जों बर' समाजाव बा जोंनि समाजाव जों आइजोफ्रा माने बांद्राय जों स्पेस लानो हायाखै जों बेखौ नुनो मोन्दों बेखौ लाफानानै माने बोरैहाय माने गावथ' सासे दैदेनगिरिखा बेजों माने गावखौ गोख्रोंसिन खालामबावनानै समाजाव जायगा लानो हायो आरो बेजों लोगोसे माने गावनि आरो माने माहारिनि माखासे गिदिरथार जाय माने जेंनाफोर आरो इसुसफोर जेनेबा जोङो बर' हारिनि गेरेमसा हारि दानायनि खोथा दंदों आरो बेहाय जेनेबा जोङो माने बड'लेण्डनि समयसा थाबाय जोंहा बेजों लोगोसे जेनेबा जोंनि हारियाव जोंहा गोबां जेंनाफोर दं जेनेबा उन्दै बैसोआव हाबा जानाय बा माने ड्राग्सनि माने बेजों लोगोसे जेनेबा माने गुबुनजों खारनाय बा बेनि अनगायैबो माने जेनेबा जोंनि रांखान्थि बेलानि जेंना जेनेबा राजखान्थिनि जेंना बा समाजारि गोबां जेंनाफोर थायो बा माहारियाव जोंहा गोबां जेंना दं बा बै जेंनाखौ गावनि लाइफनि जेंनाजों लोगोसे बै माहारिनि जेंनाखौ बोरै आइजोफ्रा माने गावखौनो गाव गोख्रों खालामनानै सुस्रांनो हायो जों बेखौ लादोंमोन होमब्ला जों बेहाय दिनै जोङो सावरायमेलाव जोङो सावरायदों माने जोंनि आलासि बिथांमोनजोंबो जों गुवारै गोबां मोजां सावरायदों बे सावरायनायनि गेजेराव जोङो दिनै बेखौनो माबादों जेनेबा जों दा मोनायाव जोंहा डेलिगेट जागोन दा दसेनो जासिगोन जोङो डेलिगेट सेसन होमबा जों बेहाय माखासे रेजुलेसन लादों जों बे सेमिनारनि उननिफ्राय आरो जों बेहाय सेमिनारनिफ्राय जा रेजुलेसन लादों बेखौ जों माने दाहाय मावथांखिफोरखौ दाहाय मोनायावसो जों प्लेस खालामगोन जेनेबा डेलिगेटआव बेनि उनाव जुदि बे माबायोब्लासो डेलिगेटआव जुदि बयबो गनाय लायोब्लासो बेखौ जोङो माबागोन बेहाय माने दा मोनायाव जों मोनथिगोन जों मा बिथांखि लानाय जादों बेखौ जों बेखौनो बुंनो लुगैदों जे जोंनि आइजोफ्रा माने स्पेस मोनाखै माने बे माने मोनाखैयाव माखासेया जोङो समाजाव माने जोङो होनो हायाखै आरो माखासेया माने गाव आइजोफ्रा जों लानो हायाखै जों बेहाय नायदों जे मा जोङो सोलोंथाइ बेहाय आइजोफ्रा माने सोलोंथाइ बेलाखौ नायोब्ला जोङो जोंनि बिटिडिआवनो होन बा जोंनि गुबुन माने बर' जायगा थानाय ओनसोलावनो होन बेहाय जों नुनो मोन्दों लिटारेसि रेटखौ नायोब्ला आरो माने बिनि रेसिय'आ माने हौवाजों आरो हिन्जावजों बिराद गोबां डिफारेन्स दं जेनेबा जुदि हौवाफोरनि रेसिय'आ जुदि 70 थाङोब्ला हिन्जावफोरनिया जेनेबा 52 गाहामावनो थालाङो जोंनिया होमबा डिफारेन्सआ बिराद गोबां जायो बे खालि जोंनियाव नङा गुबुनावबो जादों आरो जोंनि बर'फोरनि बेलायावबा होमबा जों बिनिखायनो माने जोङो सोलोंथाइ गैयिनि थाखायनो जोंना आइजोफ्रा माने कनफिडेन्ट गैया जोंनियाव कनफिडेन्ट गैया आरो बिनिखायनो माने सोलोंथाइ मोनासै नालाय एम्पावार जानो हायासै उदां जानो हायासै माने गावखौ माने संनो हानाया मानो फसंथानायाव आरो बेजों लोगोसे माने गावनि राइट्सआ मा खालामनांगौ बे मोजां गाज्रि मोजाङै मोनथिया आरो सोलोंथाइ मोननो थाखाय ओंखायनो जों माबादों सोलोंथाइ मोननांगोन आरो बेनिफ्राय जोंनि माने समाजाबो जोंना थुलुंगा होनो रोंनांगोन आइजोबो जोंना माने थुलुंगा होनांगोन जेनेबा जों नुनो मोन्दों दिनै सासे सोरबा आइजोआ माने एसे फरायनोफोर नागिरोब्ला जोंनियाव दाबो गैया नङा खायसे गामियाव दासिमबो दं जे बे हिन्जाव मानसिखौलाय मानो फोरोंबाय थानो जेनेबा हाबा हरनांसिगौ बा माने हाबा जाहैनानै गथ' गथाय खांखागोन न'खरसो बेंखागोन होमबा फरायनायनि भेलु जोंहा नांनाय नङा माने फिसाया जाहोगोन मागोन बेबायदि जोंनियाव थायो नङा होमबा हिन्जावासो माने हिन्जावफोरखौ लाखिगासिनो दङ आरो बेनिफ्राय माखासे बेलायाव ओरैबायदि ओंखारदों जेनेबा जोंनि क'क्राझाराव जायाबो जानो हानाय खिन्थु गुबुनाव जों नुनो मोन्दों माने हिन्जावफोरनि जेनेबा समाजाव जे माखासे समाजाव जायगा लायो बेहाय जेनेबा सापस सासे रान्दि हिन्जाव आरो बे रान्दि हिन्जावबा जेनेबा जोंनि माबायाव जोंनि बर'फोरनियाव बे गैयामोन खिन्थु जों माखासे जायगायाव जों नुनो मोन्दों जे माने एगजाम्पोल हिसाबै आरोखि जेनेबा रान्दि हिसाबै बे माने माखासे फुजानि खामानि बा माखासे माने हाबा हुखानि खामानि बेखौ माने बे एलाउ खालामो आरो जे नों फैयोब्ला असुख जागोन माने मोजां जानाय नङा अपबित्र बेबायदि बायदिसिना मानियो आरो बेल' नङा जेनेबा जिनाहारि जानाय हिन्जाव बेफोरखौ माने मोजां होआखै नों जिनाहारि जानायसो नों मानो ओंखारदों लाजियाखै नामा आरो जेनेबा सोरबा बादि हौवानि बायदि जेनेबा खामानि मावनो ओंखारदों जेनेबा सापस राजखान्थियावनो ओंखारदों बा सोरबा बेफार फालांगि खालामो कन्ट्राक्ट माने जेनेबा कन्ट्राक्टखौनो मोनदों सोरबा जेनेबा बिजनेस खालामनो ओंखारदों होमबा बेहाय माने हौवा बायदि मानो ओंखारदों नङा होमब्ला हिन्जावनि आखलथ' बिदि नङा हिन्जावाथ' न'आव थानांगौ एसे गुरै जानांगौ माहि जानांगौ हौवानि सिङाव थानांगौ बेबायदि माने हिन्जावफ्रासो होनदों आरो समाजाव जोंनिया हौवा मानसिया बांद्राय बुंनायनि माने हिन्जावानो हिन्जावनि एसे माने बेरेखाबो जों मालाबा नुयो ओंखायनो जाहाथे हिन्जावफ्रा माने हिन्जावनि बेरेखा जायालासिनो हिन्जावजों हिन्जाव माने थुलुंगा होलायलायो आरोखि होमबासो जों माने समाजाव माने आइजोफ्राबो जा स्पेस लानांगौ बेखौ जों लानो हागोन जों बेखौ नुहुरदों बेनिफ्राय जोङो समाजाव बा जोङो हारियाव गोबां नुनो मोनो मालाबा जोंनियाव जिनाहारि जायो मलेस्टेसन जायो बा गोबां माने गाज्रि जोंनियाव
गोबां जोंनि गेजेराव माने बेफोरबायदि ट्राफिकिं आरि जोंनि गेजेराव जायो होमबा बेयाव नुनो मोन्दों जोङो माने आइजोफ्रा जोंनिया राइट्सआ मा बेखौ मिथिया माने राइटआ रं माखौ मिथिया जोंनि समाजाव जे फोथायो जे माने बदनाम जागोन जेनेबा एफआइआर होयोब्ला रिपर्ट होयोब्ला जोंनियाव दासिमबो बेयावनो माने गिनाय लाजिनाय जानाय बेयावनो दाबो दं बा जोङो बेबायदि रिपर्ट होयैनि थाखायनो जोंहा दिनै नुनो मोन्दों जेनेबा जे माने जों गोबां जिनिसखौ जों रिपर्ट होआ जेनेबा उन्दै बैसोआव हाबा जाबाय बेखौ जुदि रिपर्ट होनांगौमोन थानायाव नङा होमब्ला बेजों लोगोसे जेनेबा सोरबा गथ'आ जुदि थैदों बा सोरबा जोनोम होनायाव थैदों बिमाया बेखौबो माने बेबो जोंना रिपर्टआव थाङा बे थाङैनि जाहोनाव मा जानोसै बा जेनेबा प्रशासना जेनेबा मोनथिला नङा होमब्ला संगठनफ्रा जेनेबा मा होनो एडमिनिस्ट्रेटिभ लेभेला जेनेबा मोनथिहैला जेनेबा जे ओरै जागासिनो दं बा प्रशासना मा खालामदों पुलिसा मा खालामदों एनजिअफ्रा मा खालामदों अर्गानाइजेसना मा खालामदों डाक्टारफ्रा मा खालामदों बेबायदि माने कुइसना बिसोरनाव सौहैलिया रिपर्टआ सौहैला बेनि थाखाय माने बेहायबो जोंना माबा जालाङा ओंखायनो जों जाहाथे माने रेप जादों माबा जादों जों माने रिपर्ट होनांगोन जे बदनाम जायो मायो बेबायदियाव थायालासिनो जों माने बोरैहाय जेनेबा जों माबा मोनसे सिटुवेसना गाज्रि जायोब्ला माबा मोनसे गिदिर जेंना फैयोब्ला जों बेखौ बोरै सौसिलांनो हायो टेकेल खालामनो हायो जों बेखौ नायदों आरो जेनेबा बे समाधान जाजासिम बोरैहाय टेकेल खालामनो थानो हागोन बेलाय बेखौ माने सौसिनो थाखाय मोगा मोगि जानायाव जाहाथे जायो जेनेबा जोङो बेथ' जेनेबा जोंनि माबानो जाहैबाय बेनिफ्राय जोङो जेनेबा दिनै गिदिर जोंहा हारिनि जेंना दं दिनै गोबां मानसियानो बुङो माने दा जोंनियाव बिराद ओंखारदों आलासि साफ्रोमबो बुंलांदों जे मा जोंनि संगठनफ्राव जेनेबा साप'ज बर' थुनलाइ आफादावनो होन जेनेबा होनदों आरो जे माने कुइसन फैदों आरोखि जे माने इसोरा माने आइजोफोरनिफ्रावबो बर'फ्रावबो साहित्य एकाडेमि बान्था मोननाय दङ मोजां लिरगिरि दङ होमबा आइजोफोरनिफ्राय मानो दासिमबो साहित्य सभानि माने प्रेसिडेन्ट जानो हायाखै आरो दुलाराय बर' फरायसा आफादाव माने आइजो माबा जाफैनो हायाखै बिदि जों नायनो लुगैयो बायदिसिना खोथाखौ बुंलांदों आरो बिथांमोना होमबा जों बुंनांगौसो बिसोर जोंनि माने जों नुनो मोन्दों माने गोबां मानसिया डिमान्ड खालामो नायनो लुगैयो खिन्थु जोंनि एखे मानसियानो माने एलाउ खालामफिना जेनेबा बाहेरायाव ओंखारोब्ला बेखौ माने मोजां होना आरो जेनेबा साप'ज सोरबा माने समाजनि खामानि मावनो ओंखारबो राजखान्थियाव ओंखारबो जोंनि मानसियानो माने एलाउ हेंथा खालामफिना जेनेबा थोंजोङै होआबाबो माने इन्टारेस्ट होला डिसकास खालामसै जेनेबा थुलुंगा होआलासिनो बेखौ माने उल्था माने गाज्रि बायदि देखायना होयो आरो मोजां खामानि मावनायखौबो खायसे गाज्रि खालामो होमबा बिदियाव जोंनि गेजेराव जे सोरबा माने प्रेसिडेन्ट जानो लुगैदों मादों बे फैनाय नङा आरो ओंखायनो जोंनि जा थिंकिं प्रसेस जोंनि जा थट प्रसेस बेखौ जोंना माने मानसिफ्रा एसे माने सोलायनांगौ जानानै जों नुनो मोन्दों होमबासो जोंना माने आइजोफ्रा माने स्पेस माबाखौ मोनगोन आरोखि नङाबा जे माने सिट नांगौ आइजोफोरनि खथा नांगौ सिट नांगौ होनो खिन्थु माने रावबो फैयाब्ला नङा होमबा जों आफादफोरखौ बा माबाखौ जों दाय होनानै जोंहा जेबो लाब थाहैया आरो ओंखायनो जोंहा साननाय हनायखौ जों माने हिन्जाव हौवा मावनो हायो बे जे समान मावनो हायो बे सोरबाबा मावनो हाया होननाय जेबो बादा गैया बेखौ जेरै माबायो बेखौ जों खालामनांगोन आरो जोङो होमबा बेफोरबायदियाव थाबथायाबासो जोंहा दिनै गिदिर जोंहा जेंना दं जेनेबा दिनै आसाम गभर्नमेन्टआ जेनेबा दिनै क्लास 10सिम माने एसामिस लेंगुवेजखौ माने स्कुलाव इम्पज खालाम होनदों जेनेबा फरायसाफोरखौ माबानो थाखाय जोंनि बिटिएडिआव खालामा होनदों थेवब्लाबो माने गुबुन जायगायावबो जोंनि बर' मानसि दं नङा होमबा बेफोरखौ जों बोरै काउन्टार होफिननो हानो बेफोरखौ जों बोरै हेंथा होनो जेनेबा एसटि होनो हांगासिनो दङ जायफ्रा माने बिराद एडभान्स माबा कमिउनिटिसखा बेफोरखौ होनांगोन होमबा जों बेहाय माने आइजोफ्रा बेहाय मा रल लादों आइजोफ्रा जेनेबा बड'लेण्ड मुभमेन्टआव मा रल लादों बा गुबुन जेंनाफ्राव हारिनि जेंनाफ्राव गिदिरफ्राव आइजोफ्रा बोरै रल लादों जेखौ नायनांगोन माने खाबुबो जों होनांगोन आरो माने आइजोफ्राबो जोंना लानांगोन आरो जेसेबां सोलोंथाइ मोन्दों जों लानांगोन मानोना जों नुनो मोन्दों गोबां जायगाफोर ओरैबायदिबो दङ जेराव माने दासिमबो जेनेबा आफाया दासिमबो अबेबा ओनसोलाव दङ जेनेबा चिरां ओनसोलफ्राव जेनेबा दासिमबो अपारेसन अलार्टफोर दाबो दङ बा बै ओनसोलफ्राव ओरैबायदि थासारि जायो जेराव माने रायजो राजाफ्रा जेनेबा मोनसिगौ उन्दै बैसोआव हाबा जानाया माने मोजां नङा बे आयेननि बेरेखा आरो बे खालामनो नाङा बेखौ बिथांमोनहा मोनथिगौ आरो बेबो मोनथिगौ जे जों फरायसाफोरनो माने सोलोंथाइ गथ'फोरनो जों फरायहोनांगौ खिन्थु बै ओनसोलफ्राव माने स्कुलफ्राव फैनो थाखाय बिराद गोजान जायो आरो बेबायदि ओनसोलाव माने आर्मिफोर दासिमबो पुलिसफ्रा दासिमबो मिलिटारिफ्रा बिराद थायो आरो गोबां माने असुबिदा जायो बे ओनसोलाव बा बेहाय गोरिब न'खरनि मानसिफ्रा टाउनफ्राव फैनानै थाफैनो हाला बेनिफ्राय माने हाबा जानानैनो जाहाथे गामियावनो मावनानै जायो आरो बेनिफ्राय गुबुन जायगायाव थाङा बा बेनिफ्राय मा सोरबा हाथियार दैग्रा ग्रुपाव थाङा मानसि गाज्रि जाया बेखौ होबथानो थाखाय माने माखासे गोथौ जायगायाव माने उन्दै बैसोआव हाबा होनायखौ जों नुदों होमबा बेफोरबायदि जेंनाफोरखौ जों आइजो हिसाबै माने माहारिनि जेंनायाव बोरै जों माने सौसिनो हानो जों बेखौ जाहाथे बोरै नायनो हायो जों बेखौनो माने सावरायनायनि गेजेरजों गोबां खोथा सावरायदों आरो जों बेहाय माखासे जों डिसिसन लादों बेखौ जोङो एसे उनाव मोजां आङो बेखौनो बुंनो सानगोन जों रायजो राजाखौ जे जों जेरैखि बिथिङाव जों नायनो थाङा मानो दिनैनि साइन्स एन्ड टेक्न'लजिनि मुगायाव जोंनि कम्पिउटारनि मुगायाव जों दिनै सोलोंथाइ लानाया मानोना दिनै माने जेसेबां जेंनाफोर नुदों बै जेंनाफ्रा माने जों बर' हारिखौ माने
रोङैखायनो जोंना थारमाने रोङै जोंनाव गैयै नंद्राया खिन्थु रोंनाया खमखायनो जोंखौ माने गादबनो माबा मोन्दों आरो खाबु मोन्दों बिथांमोनहा माने दिनै जोंनि मानसिफ्रा गासैबो साफा रोंनानै गावबागाव डिउटिखौ जों मोजाङै मावजोबोमोनब्ला जों बयबो जोंनि नोगोरारि हिसाबै जों मोजां एवेयारनेसखौ जोंनाव दङब्ला जों सिनसियार जायोब्ला गुबुन हारिया जोंखौ बिदि माने गादबनो हानाय नङा बा सोरबा गभर्नमेन्टआ जोंनि सायाव इसिग्राब अयनाय खालामनो हायामोन जानो हागौ बेखायनो जों सोलोंथाइखौ जों लानो नांगोन बेनिफ्राय जोंनि गेजेराव मोजां अफिसार बा मोजां नोगोरारि जों खालामनांगोन जेराव जोङो माने गाज्रिया मा मोजाङा मा जों बेखौ सायख'नो रोङा आरो जोङो रोङोब्लासो जों एम्पावार जानो हायो जों जौगानो हायो नङा होमबा जोङो रोंबासो जे आंनि राइट्सआ मा मोजाङा मा गाज्रिया जों बेखौ मिन्थियो बेनि थाखाय जोङो जाहाथे सोलोंथाइयाव जोंनि रायजो राजा बिथांमोनहा जोंनि आइ आफा बिथांमोनहा जोंनि फरायसाफोरखौ फरायनायाव माने थुलुंगा होयो आरो बिनिफ्राय सोलोंथाइ लानायाव जेराव माने हेंथा होफैयो बेखौ जाहाथे माने हेंथाखौ माने गाज्रि होननानै जों मिथिदों जेनेबा निसा बेसाद जानाय ड्राग्स जानाय जौ लोंनाय सिगारेट मबाइल बा बाइक बेफोरखौ जाहाथे बेनिफ्राय गोजानाव दोननो हायो आरो बेनिफ्राय माने फुजा मेलाफोरखौ जोंनि रायजो राजाफ्रा अननानै जाहाथे खम खालाम फुजा मेलानि नामाव जाहाथे माने जौ जुवा बेफोरबायदिया जानानै फैया आरो जोंनि गथ' गथायफ्रा बे माने फरायनायाव जेबो एफेक्ट जाया बेखौ जों नायनांगोन आरो बेनिफ्राय जोंना रायजो राजाया इनकारेज खालामनांगोन फरायनो थाखाय जे जों जेरैबायदि रायजो जालांबाय जाहाथे जोंनि उन जोलैफ्रा बेबायदि जानो हाया आरो सरकारा गभर्नमेन्टआ माने जोंनि गेजेराव बेबायदि गाज्रि माखासे नियम रुलफोर जोंनि गेजेराव इम्पज खालामनानै जोंनि हारिखौ दंस' खालामनो षड्यन्त्र खालामनो हाया बेनि थाखाय जों सांग्रां जायो आरो बेनि थाखाय जोङो माने मोजां जोंनि गेजेराव सोलोंथाइ मोननाय मानसि ओंखारोबासो मोजां अफिसार जाफैनो हायोबा जोंहा जोंना बड'लेण्डआव माने जोंहा मोजां गुन गोनां मानसिफोर मोननानै जोङो माने मोजाङै जों दालांनो हागोन मोजां रुल बानायनो हागोन सिस्टेम बानायलांनो हागोन ओंखायनो जोंहा माने सोलोंथाइ लानाया खुब मोजां आरो बे सोलोंथाइ लानायनि थाखायनो जोङो माने माखासे जोंनि समाजखान्थि कास्टमारि ल'फोरखौ जों गोरा खालामलांनांगोन जेराव माने जोंनि गामियाव उन्दै बैसोआ जानानै हाबा जानानै थांनानै थाया जेराव माने जोंनि गामियाव माने नांलाय खमलाय जाया बांद्राय गावजों गावनि गेजेराव माने बिदा फंबायनि गेजेरावनो बिदि बुलाय सोलाय जाया माने जोंनि हारियाव माने अनलायनाय खौसेथि आरो जोंनि राव हारिमु थुनलाइया जेरैबायदि थांनो हायो बेबायदि जोंनि मोनसे थासारि आबहावा खालामनो थाखाय जों जाहाथे बयबो कपारेट खालामलायो आरो गाव माने हारिखौ गेरेमसा हारि दानायाव जोंहा बयहाबो बिबान दङ बेखौ लानानै जाय जेरै हागौ बायदि आबाद मावनानै साख्रि बाख्रि बा खस्थ' खालामनानै जों बयबो जाहाथे गथ' गथायखौ मोजाङै फरायनो खाबु होयो थुलुंगा होयो आरो गथ' गथायाबो जाहाथे फरायसाफ्रा दिनै फरायनो मोनदों होनना फरायो मानोना गोबां ओनसोलाव दिनैसिम स्कुल गैया कलेज गैया होमबा जाय गथ'फ्रा फरायनो मोनदों जोङो दिनै बे खाबुखौ लानांगोन मानोना गोबाङानो जेसेबां फरायनो मोनदों बेनि बांसिनानो दिनै गाज्रि कन्डिसनाव दं होमबा जों जेसेबां फरायदों बे फरायनानै गुबुनखौ जाहाथे मोजां खालामनो नाजायो जों बेखौ नायनांगोन